खुलुमबाय दिनै 28 जानुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबि बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ एसबि बड' निउज चेनेलाव नोंथाङा जुदि गोदानबा सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफोराबो बे खौरांखौ मोननो हायो आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो सोलोंथाइनि सायाव गेदेर थांखि फोसावदों आसाम सरकारा आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा सोलोंथाइनि सायाव गेदेर सोलायनाय लाबोदों डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला थाखो 5 आव दानिया फाइनाल आनजाद जासिगोन बे फाइनाल आनजादाव फेल जायोब्ला एबा उथ्रिसारनो हायाबा 2 दाननि गेजेरावनो मोनसे स्पेशल आनजाद खुंनाय जागोन बे स्पेशल आनजादाव उथ्रिसारनो हायोबासो थाखो 2 आव मुं थिसननो मोनगोन आरो जुदि बे आनजादावबो फेल जाबावोबा बोसोरसेनि थाखाय थाखो 5 आवनो थाफिननो गोनां जागोन थाखो 5 नि उनाव फिन थाखो 8 आव फाइनाल आनजाद जाबावगोन बेयावबो बेबायदिनो जागोन जुदि फेल जायोब्ला 2 दाननि गेजेराव आनजाद खुंनायाव आनजादखौ होफिननो नांगोन आरो बेयाव उथ्रिसारोब्लासो थाखो 9 आव मुं थिसननो मोनगोन आरो जुदि फेल जायोब्ला थाखो 8 आवनो थाफिननो गोनां जागोन बेनि अनगायैबो थाखो 9 खौ बोर्ड एग्जामनि थाखाय थागथियारि खालामनाय जागोन लोगोसे सिगांनि समाव थाखो 10 खौ स्कुल लिभिं एग्जाम होननानै बुंनाय जायोमोन नाथाय दा थाखो 12 आसो स्कुल लिभिं एग्जाम जासिगोन होननानै फोरमायथिदों डक्टर रनज पेगु बिथाङा बिटिआरखौ जों मानिया आरो बिटिआरखौ जोंनो नाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा हाय हाय प्रमद बर' हाय हाय बेफोर स्लगानजों गोमसार होदों सनितपुर जिल्लायाव सुबुंखान्थि सानाव बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि गासै 43 रेभिनिउ गामि आरो 17 फरेस्ट गामिफोरखौ बिटिआरआव सोनो थाखाय फोसावनायनि उनावनो बर' समाजनि गेजेराव अर जोंदों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय चारिदुवार मिरु गेलेग्रा फोथाराव बर' समाजनि रायजो राजाफ्रा प्रमद बर' हाय हाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा हाय हाय स्लगानजों गोमसार होदों आरो बिटिआरखौ जों मानिया आरो बिटिआरखौ जोंनो नाङा होननानै खुद्रिदों बिथांमोनहा लोगोसे आसाम अरुणाचल थांनाय लामाखौबो बन्द खालामनानै होदों ढेकियाजुलियावबो सनितपुर जिल्ला आदिबासि फरायसा आफादा हेंथा होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि मुसुखा सावनानै हेंथा होदों आदिबासि फरायसा आफादा आरो दिनैनि सानाव सनितपुर जिल्लायाव बन्द होनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा साहा बागान ओनसोलाव बर' बिदा फंबाया जि मोनदों बेयाव बुंनो गोनां जेबो गैया नाथाय साहा बागानाव थानाय गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरजों ढेकियाजुलियाव जाहाथे सिगांनि बिटिएडिआव जानाय बायदि थैजों गेलेया होननानै खावलायहरो बिथांमोनहा आइ बिमा सरस्वती फुजा आरो सुबुंखान्थि सानावनो हानजा जिनाहारि खालामनाय जाथायनि दायनिगिरि दुथां पंकज नाथखौ पुलिसा हमबाय जाय सानाव गियाननि बिगोमा आइ बिमा सरस्वतीनि सान बे सानावनो आसामाव जादों जोबोद सोंखारि जाथाव जाथाय सरस्वती फुजानि सानावनो बाक्सा जिल्लानिफ्राय सासे हिन्जावखौ खावनानै हानजा जिनाहारि खालामहैनाय जाथाय जादों रिपर्टनि बायदिब्ला बाक्सा जिल्लानि गरेस्वर टाउननि हातिबान्धानिफ्राय सासे हिन्जावसाखौ लांखारनानै हानजा जिनाहारि खालामहैदों हिन्जावसाया साइकेलजों फैबाय थानाय समावनो हिन्जावसानो निसा जानाय जाहोनानै 60 दुथांफोरा हिन्जावसाखौ लांखारनानै हानजा जिनाहारि खालामहैदोंमोन आरो गुवाहाटीनि बशिष्ठनि इन्द्रानगर ओनसोलाव गारनानै दोनहैदों फुंनि समाव लामायाव बेरायनाय सुबुंफोरासो हिन्जावसाखौ नुसननानै पुलिसनो खौरां हरदों आरो उनाव पुलिसा फैनानै हिन्जावसाखौ रैखा खालामफैदों बे दायाव दा दायनिगिरि 60नि मादाव सासे पंकज नाथखौ पुलिसा हमनो हाबाय नाथाय सोंथिया बेसो सुबुंखान्थिनि सानाव गुवाहाटी नोगोराव गोबां गोख्रों नोजोर लाखिनाय जादोंमोन नाथाय प्रशासननि गोख्रों नोजोर लाखिसेयावबो माबोरै दुथांफोरा मानसि लांखारनानै हानजा जिनाहारि खालामहैनो खाबु मोनखो आरो माबोरै मोनानि समाव लामायाव गारनानै गालांनो खाबु मोनखो बे जाथायनि अनगायैबो माखासे सान सिगांबो बिटिआर ओनसोलाव सासे आइजोखौ माखासे दुथांफोरा हाराहास्ति खालामनाय जाथायाबो सोराङाव फैदों बे जाथाया चिरां जिल्लानि नांगलभाङायाव जादों जाथायनि सायाव एसपिआ फोरमायथिनाय बायदिब्ला आइजोआ खामानियाव थांबाय थानाय समावनो माखासे दुथांफोरा गाज्रियै आइजोखौ हाराहास्ति खालामदोंमोन जायखौ भिडिअबो नुनो मोननाय जादों आरो भिडिअनि गेजेरजोंनो दुथांफोरखौ सिनायनो हानाय जाबाय होननानै फोरमायथिदों एसपिआ आरो दुथांफोरखौ हमनो थाखाय राहा लागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों एसपि बिथाङा लोगोसे आइजोनि बुंथिनायनि सायाव दुथांफोरनि हेंथायै एफआइआर होनाय जागोन आरो आयेन बायदियै साजा होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा मागो फोरबोनि सानसे सिगां नङाबा साननै उनावनो बिटिसिनि 3rd आरो 4th ग्रेडनि थाखाय साख्रिनि एडभार्टाइज होनायनि खोथा होदोंमोन प्रमद बर'आ नाथाय सम सिमा होनाया बारलांबाय बेनि उनावबो गोदानै सम फोसावबावदोंमोन प्रमद बर'आ बेबो बारलांबाय बिटिआरनि लाइमोनफोरा बिटिसिआव साख्रि ओंखारगोन होननानै गोबां आसा खालामनानै दं बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा मा बुंथिदों फैजों मिथिनानै लानि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि
आसा खालामनाय बायदि साख्रिखौ हादराव माब्लाबाबो मोनखाया। आसामाव 1 लाख साख्रि दंबा बिग्राफ्रा 25 लाख दं आरो बिटिसिआव 1000 साख्रि दंबा 1 लाख साख्रि बिग्रा दं। बेनिखायनो जेसेबां साख्रि होनो हागोन बेखौ सिस्टेमेटिक लांनो नागिरदों, बेनिखायनो एसे गोबाव जादों होननानै बुंथियो प्रमद बर'आ। उल्था फारसेथिं थांनाय सोरखारनि सायाव बिथाङा बुंथियो दि थांनाय सोरखाराव सिएसपि गैयालासे कन्ट्रेक्चुएल साख्रि होनानै सुबुंफोरखौ गोदाव सोराव खालामदों। बेफोर साख्रिखौ रेगुलार खालामनो हाया, बेनि जेबो सिस्टेम गैया आरो जेबो इन्टारभिउ गैयालासे साख्रि होदों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। आरो जाहाथे दानि सोरखाराव बेफोरबायदि जाया आरो साख्रिखौ बैसो जोबजासे मावनो हायो, बेफोरनि खामानिखौनो मावगासिनो दं आरो गासैबो थाग थियारि जाबाय होननानै फोरमायथियो। लोगोसे साख्रिनि फोसावथायखौ दिनै आरो गाबोनफोरनो फोसावनो हागौ होननानै खोथा होदों प्रमद बर'आ। आरो साख्रिनि फोसावथाय होनायनि उनावनो लाइमोनफोरा अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो इन्टारभिउआव जाय उथ्रिसारनो हायो बिथांमोनहानो साख्रिखौ मोननो हागोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिथाङा सिगांनि सोरखारनि सायाव बुंथिबावोदि सिगांनि काउन्सिल सोरखाराव गोबां बेले बेजे दंमोन। थांनाय 2 बोसोराव सिगांनि सोरखारनि गोरोन्थिफोरखौ सुस्रांनायनि खामानिखौ मावदोंमोन आरो दा सुस्रांनो हाबाय होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। आरो फैगौ 3 बोसोराव बड'लेण्डनि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि खामानिखौ मावगोन आरो बेनि थाखाय थाग थियारि जाखाबाय होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। डिपार्टमेन्ट अफ पस्टआव गोबां पस्टनि साख्रि ओंखारदों। भारतनि गुबुन गुबुन रायजोआव गासै 40,889 पस्टनि थाखाय डिपार्टमेन्ट अफ पस्टआ अनलाइन एप्लिकेशन जमा होनो थाखाय नटिफिकेशन फोसावदों। पस्टफोरा जाहैबाय ब्रान्च पस्टमास्टार, एसिस्टेन्ट ब्रान्च पस्टमास्टार आरो डाक सेवक। एप्लाइ खालामनो थाखाय बैसोआ 16 फेब्रुवारि 2023 आव 18 निफ्राय 40 बोसोर जानाय जानो नांगोन आरो SC STआ 5 बोसोर रेहाय मोननो हागोन। सोलोंथाया सानखान्थि आरो इंराजि लाफानानै थाखो 10 पास जानाय जानो नांगोन। सेकेन्डारि स्टेन्डार्डसिम ओनसोलनि रावखौ फरायनाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो कम्पिउटार नलेज थानाय जानो नांगोन आरो साइकेल सालायनो रोंनाय जानो नांगोन। जायफ्रा अनलाइन एप्लाइ खालामनो गोसो दं बिथांमोनहा डिपार्टमेन्ट अफ पस्टनि अफिसियेल वेबसाइट indiapost.gds.online.in आव थांनानै अनलाइन एप्लाइ खालामहैनो हागोन। एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 16 फेब्रुवारि 2023 सिम। बिटिआरनि गुबुन गुबुन जायगायाव 3थि बिटिआर गोरोबथा सानखौ फालिदों। बिटिआर गोरोबथाजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव 1000यै गासै 10,000 सुबुंफोरा मटर साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारि लादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। आरो 3थि बिटिआर गोरोबथा सान फालिनायनि गेजेरजों मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि चेकबो गथायदों। गिबि खोलोबाव 201 मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइखौ गथायनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो प्रमद बर'आ फोरमायथिदों दि बर' रायजो राजा आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिया सिगांनिफ्रायनो बड'लेण्डनि सिमाखौ संकसनिफ्राय सदियासिम लांनायनि मोनसे सिमां दंमोन, नाथाय बेखौ माखासे जेंनानि थाखाय खालामनो हायाखैमोन। बेनिखायनो गहपुरनिफ्राय सिमलगुरिसिम बिटिआरनि सिमाखौ लांनो थाखाय आरो थालांनाय गामिफोरखौ BKWSC आव सोनो थाखाय दफा लिरदोंमोन आरो बे लेखायैनो आसाम सोरखार आरो भारत सोरखारजों गोरोबथा खालामनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। आरो बे गोरोबथाखौ मावफुंनो थाखायनो सुबुंखान्थि सानाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जि फोसावनानै होबाय बेयो गिबि आगान। आद्रा थालांनाय गामिफोरखौबो कमिसननि नटिफिकेशननि गेजेरजों सोनाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंनि गेजेराव गोजोन थासारि फैबाय। सिगांनि समनिफ्रायनो जोंनि गेजेराव गोबां एना एनि जाबोबाय, जायजों गोबां खहा जाबोदों। जाहाथे बेबायदि एना एनि जाया आरो खौसेथि थानानै बर' हारिनि खामानिखौ मावलांनो हायो, बेनि थाखायबो खावलायहरो प्रमद बर'आ। उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जुलि खालामनो थांनानै हौवा गोदाना थानानि आलासि जाहैनो गोनां जादों। 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जुलि खालामनो थांनानै हौवा गोदानजों लोगोसे गासै 4आ पुलिसजों हमजादों। जाय समाव उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो थाखाय आसाम सोरखारा गोख्रों आयेन फोसावदों, बेनि माखासे सान उनावनो रायजोआव उन्दै बैसोआव जुलि जानाय केसा नुजाथिबावदों। बरपेटा जिल्लानि खुरबाहा गामियाव 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ गबर्धनानि सनवार हुसैना जुलि खालामनो थांनायखौ खौरां मोननानै सरभग पुलिसा नुजाथिहैदोंमोन। बेनि उनावनो हौवा गोदानजों लोगोसे हौवा गोदाननि बिफा आरो इमाम गासै 4खौ सरभग पुलिसा हमदों। मख'नो गोनांदि जुलि जानायखौ होबथानो थाखाय साननैसो सिगांसो आसामनि केबिनेटआव थांखि लानाय जादोंमोन। आसाम केबिनेटआव थांखि लानाय बायदिब्ला 14 बोसोर बैसोनि उन्दैसिन हिन्जावसाखौ जुलि खालामोब्ला जुलि खालामग्रा हौवाखौ प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्सेस एक्ट 2012 पक्स' एक्टनि सिङाव लाबोनाय जागोन आरो पक्स' एक्टनि बायदिब्ला 14 बोसोर बैसोनि उन्दैसिन हिन्जावसा गथ'नि मोदोमाव रावबो आखाइ होनो हाया।
आरो पक्स' एक्टनि मथे जुलि खालामग्रा हौवा गोदाना जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा मोननो नांगोन। बेनि अनगायैबो 14निफ्राय 18 बोसोर बैसोनि गेजेरनि हिन्जावसाखौ जुलि खालामोबा 2 बोसोर जोबथेसालिनि साजा मोननायजों लोगोसे प्रहिबिशन अफ चाइल्ड मेरेज एक्ट 2006 नि गेजेरजोंबो साजा होनाय जागोन। बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि मोन 60 गामिफोरा बिटिआरआव हाबगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सुबुंखान्थि सानाव फोसावबाय। मोन 60 गामिफोरनि मादाव गहपुर एलएसिनिफ्राय मोन 35 गामि, बिहाली एलएसिनिफ्राय मोन 7, बिश्वनाथ एलएसिनिफ्राय मोन 4, सतियानिफ्राय मोन 5 आरो ढेकियाजुलि एलएसिनिफ्राय मोन 9 गामिफोरा बिटिआरआव हाबगोन। गहपुर एलएसिनिफ्राय दुनाबारि, बालिजान फरेस्ट, पुर्ना गपसागुरि, आलुपारा, 2 नं बिक्रमपुर आरो माखासे गामिफोरा बिटिआरआव हाबगोन। बिहाली एलएसिनिफ्राय सेलायखाथि बस्ति, सेलायखाथि पथार, सेलायखाथि गाव, 2 नं सेलायखाथि, 1 नं सेलायखाथि, मारुवा बस्ति आरो थराजुलि। बिश्वनाथ एलएसिनिफ्राय सेलायखाथि बरगाव, बनगाव, भेलिगुरि आरो उत्तर भेलिगुरि। सतिया एलएसिनिफ्राय जयसिद्धि बारघरिया, दैनि फुखुरि आरो माखासे। ढेकियाजुलि एलएसिनिफ्राय सपाइ रौमारि पथार, सपाइ झारगाव आरो माखासे। सैमाजों अरजानायनि थाखायनो फाहामथाय लानो थाखाय देहा फाहामसालियाव सुबुंनि बाना। लामानि सैमा अरनायनि थाखाय सा 80नि गोबां सुबुंफोरा जोखोम। सैमा फाग्लानि अरनायजों जोखोम जादों सा 80नि गोबां सुबुंफोरा, जायनि मादाव सा 12आ उन्दै गथ'साफोरमोन। रिपर्टनि बायदिब्ला सैमानि अरनायजों जोखोम जानाय सा 80नि मादाव माखासेया गोब्राबैनो जोखोम जादों, जायनि थाखाय डिस्ट्रिक्ट हस्पिटालाव थिसनथाय होनो गोनां जादों। बे जाथाया बिहारनि आरा ओनसोलाव जादों। आरानि डिस्ट्रिक्ट हस्पिटालनि डक्टर रवनीत कुमार चौधरी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मासे सैमायानो सा 80नि गोबां सुबुंफोरखौ अरदों आरो सैमाया फाग्लामोन। बेनिखायनो बे रोखोमै गासैखौबो फाहामथाय होनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो इन्जेक्सन थुनाय जादों होननानै फोरमायथिदों डक्टरा। बेनि अनगायैबो सैमाखौ बुथारनो थाखाय सोरखारनि सुबुंफोरनो मिथिहोनाय जादोंमोन, नाथाय बेनि सिगांनो ओनसोलनि सुबुंफोरा सैमाखौ बुथारदों होननानैबो फोरमायथिदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।